लोगोफोरनो जनिफ्राय मोना 1 कुइन्टेल होदों बियो 1 कुइन्टेल मारिदों आंखौ लोरिनो नायासै बोबाय नैबेयाव सानायसो मोनबाय आङो ओइ जेबोआनो जायाखै माथो लांथारनाङा एकदम 1 कुइन्टेल हो नोंथांमोनखौ आंनि जेडि ट्राइबेल ब्लग भिडिअ बरायनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दङ नै दिनै दुर्गा फुजानि सम बयखौबो फुजानि हेपि दुर्गा फुजा जासिहरनाय थाबाय दायो जोङो थांगोन टाउनाव थांसै टाउनाव थांनानै ओंखाम जानानै आरो बिनिफ्राय बेलासि थांगोन जिमाव आं दिनै फार्स्ट टाइम जिम नायहैनो नागिरदों आरो लोगोफोरा आं जिमाव थांफेराखैमोन दा बर'नि जनि इब्राहिमा जिम लायो आरो माने बिनि खालामनायफोरखौ नायहैनोसै आरो आंबो एसे दैफाफानोसै चान्स मोनोबा थ' लोगोफोर बिदिबा भिडिअखौ नायलांबाय थादो ना मा बुङो लोगोफोरजों फाइनालि सफैबाय दायो ओंखाम जानो जिरायबाय टेबोलाव नै दायो ओंखामा मा सफैयाखै ओंखामखौनो नेगासिनो जोङो हनै लाबोबाय नै ओंखाम लाबोबाय नै बेदर लाबोदो ना औ अमाखौ लाबोदो औ बर' मानसि नालाय अमा जाखायो जा नै बर' जनि इब्राहिमानि जनि इब्राहिमा जाबायानो नै लोगोफोरनि जों दायो ओंखाम जाहांबाय नै जागासिनो नैबे जाबाय दालि आरो नैबे मामोनलाय बियो जन लाब्रा आरो नैबे लाइ मैद्रु लाइ भाजि मैथा बाथोन पापर आलु आरो नैबे अमा बेदर नै जना होगोन जानानै ओंखाम नांगौ नामा जानाय बेदरखौनो जानाय खोमा नोंलाय दासो स्टार्ट खालामदों बेदर बारा जानो हाया नामा नोंलाय जानो हाला सिगां बहुद जायोमोन आं मानसिखौ नायना माथो बेदर जानो हासोग्रा बायदि नुथारो नायनायाव सानखौ बिदिनो नाथाय हाया नै बानलु नांगौबा नै बानलु जाथ'ला जानो हो बाथोना दंखायो जोंनि बाथोना दंखायो नै नारें जानो हो लोगोफोर जों ओंखाम जाबाय थानोसै नै नोंसोरलाय जादोंना जायाखै गाइस जों नै थांबाय थादों नै माबायाव जिमाव थांगासिनो दायो टाइम जाबायना बेयाबो बै बर'नि जन इब्राहिमा नाहैनोसै बे खै केजि अजन दैखाङो नों खै केजिसिम दैखांफेरखो आं माबा 80 वा गाइस नोंसोर नायलांबाय थादो मोनसिगोन नै बै बैयावनो दा बै थ' लोगोफोर नै जों मोनफैबाय जायगायाव मोनफैबाय नै बर'नि जन इब्राहिमा होलांगासिनो ओइ जिमनि नामानो जाबाय फिटनेस प्लेनेट जन सैमाफोर दं नामाब्रा गेटखौ फांनांगोन ना र' फांनि मारै नांगोन नामा ओरैनो लक माथो गोजौआव थांथारनांगौ माथो जोङो बमसै आं फैबिसलाय सोरबा दं नामाब्रा गैया बर'नि जन इब्राहिमनि मालिक जोंना दं माथो रावबो गैया मोजां जाबायलै आं रायजानोसो गिबायमोन सोरबा इउटुबार गोदान नालाय आङो इउटुबार गोदान नालाय मानसि थाबा लाजियो आरो भिडिअ खालामनो दा मोजां जाबाय रावबो गैया फैगोन नामा सोरबा रावबो गैया फैखायाना
जाबाय मोजाङानो जाबाय रानिं नैबे जाबाय जों पार्टनार गोदान पार्टनार बेखौथ' Subscribe खालाम, subscribe. आंनि खास बन्धु दोनै लाइक कमेन्ट subscribe खालाम उठाबो नायदो हाथुरा उठाबो नायदो हाथुराथ' এইফালে মেশিন উঠা नै लोगोफोर नायनोसै मोनसेनिफ्राय मोनसे फारि फारि नायलांसै ओमफ्राय बे बोरै खालामो बेखौ बेखौ मा खालामनांगौ बेखौ बुङो माबा बाइसेप Bicep. बे आखाइनि ओरै मा होनो बाइसेप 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 बेयाव बबेयाव खामानि होगोन बेयो जेनेबा बे जाबाय बडि बबेखिनियाव बे नैबे ओंखारगोन आखाइ दोननायनि ना आखाइ दोननायनि अ बाइसेप नंगौथ' आरो नैबे जाबाय आरो बेक बेनि उनाव नैबे जाबाय बेक बेक माने बे माने जानजिनि जेला खालामनो जानजि थाखाय फिसा जानाय जानजि अ ओरै लाबाय दा औ बेखौ ओरै खालामबाय औ अ उन्दुलायनाङा उन्दुनाङा अ बाइसेप होनो न' बेखौ बुङो माबा मा होनो बेक बेक बेक, ओमफ्राय बेक। खामानिया बेक खामानिया मायाव होगोन बेयो बे नैबे जानजिया फिसा जानाय औ जानजिया फिसा जागोन अ आच्छा बबे जाबाय रानिं मेसिन बबे थनाय खाथियाव मा होनदों रानिं मेसिन आच्छा आच्छा बे जाबाय रानिं मेसिन अ बेखौ नुयो आं माबायाव फिल्मफोर बायदिसिना माबायाव नुयो आरो चालु खालामनो हागोन ना दायो हायो नै हायो ना देलाय खालामनो बे माने जास्ट ओरैनो राना स्पिड जानायनि थाखाय ना बे आथिंनि माबा मोनसे जेनेबा राना स्पिड जानायनि थाखाय स्पिड जानायनि थाखाय अ बेफोर आथिंनि थाखाय जेबो नङा ना अ दे हारसिं स्पिड जाबाय थायो माने औ जाखायो माने बेयाव सुइस दोङो स्पिड खालामनायनि आच्छा बिनि टेम्पारेचारखौ बारायनो हायो नामा बेखौ हायो ने स्पिडाव लांनो हायो दा स्पिडआव नैबेयाव दोङो बेबानो हाया आखायावनो थायो ना हेन्देलाव आखाइयाव थायो फैयो ओरै बबेयाव बेयावबो थायो ने लेफ्ट ना राइट मोननैखैबो थायो मोननैखैबो थायो ना अ आच्छा आच्छा गाइस दायो आं ट्राइ खालामनि लाइफआव फार्स्ट टाइम आरो बेनो ओइ बोरै सुइसा बै स्टार्टखौ नाङो मुखौ स्टार्टखौ दाबाय नाङो अ बियो गुरु र' दे दे ओइ माथो उनथिं थांबाय थानाय बायदि मोनो 6 हेल' ओइ स्पिड নহয় ओइ नों मायाव फै इमान নহয় खमायदो नै लोगोफोर माबाया आं बुंनाया दहायबो आं बुंनाया हाथुराया नै गासिबो बेसेबां वाइटनि बेयाव लिरनाय थाखाजोबो आरो नैबे जाबाय 2.5 केजि 2.5 माने 2.5 केजि आरो दैखांनायनि र' गिदिरखौथ' हानाय नङा फिसाखौ दैखांनायनि आं र' ओइ बन्धु जन इब्राहिम आंनाबो एसे देरबाय नामाब्रा माथो फुरा मोनथारदों माथो ओइथ' हुस माबा आयनाखौनो सोरबा मानसि फैदों होननानै गिना बागदावलायदों नै लोगो आयनाया नैबे आयनाखौनो बागदावलायदों सोर थाबायबोदों जानानै बागदावबोदों आरो आं थ' लोगोफोर आरो बिथिं मा दंबावो बेखौबो देखायनो सानदों नैबे बिसिना ओइ इटु गम पाइ নেকি ইটু কি মই বিষয়ে ইমান নাজানো গাইস হয় জাস্ট মই আহিছো আপুনি যেনিবা আহা নাছিল আজি প্ৰথম না আজি মইও আজি প্ৰথম সেইকাৰণে মানে আজি আমাৰ এক্সপাৰ্ট এটা আছে জন জনৰ লগত আহিছো জন ইব্ৰাহিম বডছ জন ইব্ৰাহিম তাৰ লগত আহিছো হয় আপনারা লগরিয়া হই যদু জীবন মালিক লগরিয়া वाह इधर भी है हाथुरा ये अलग तरीके का हाथुरा है गुबुन साइजनि हाथुरा आयो बाप बोरै देखाङो माथो गिलिरथार हा उफ माथो बेलाय बिराद गिलिर आरो मोनसे देरसिन दंबावोसो हनै बैयो खनानिया बेखौलाय आरो बोरै देखाङो नैबेलाय मा लंबरसो बेखौलाय 100 बार हागोन नोङो बेखौलाय 100 बार 200 बारबा बागोन आं 200 बार जागोन आं नैखौबा औ itu কি आरो बक्स ओइ जन इब्राहिम आं मोनसे खोथा सोंनि फैलाय ओमफ्राय बे इमान गिदिर सोर दैखाङो बेखौ
Biar dengan आखाइ फारनैजों दिखाङो akhir pasti dikit. फारसेजों Video masih dengan. नै बेथ' बहुत गिदिर बै खनानाबो हा Beda by 25. नै बेखौनो हायाखैबो आङो बोरैबा खनसे हादों ओमफ्राय गैला जलद नालाय आयौ बेखौनो हाया आङो खै केजि बेलाय 10 केजि आयौ बे 20 केजि आखाइ फारसे दैखांनांगौ 20 केजिखौ आरो नै बेलाय मा जाखो उन्दुग्रा बैसां थां माथां मा बुस्थु जाखो बेलाय Dikap koran ini. हा बिखाफोर जायो ए ओमफ्राय नै बेलाय मा बेखौ दैखाङो Video dikena dikit. हा Dikit. ओरै उन्दुनानै ओरै लहा ओरै दिखांग्रायालाय माबायदि Ini. बेनो माबा सोलायलायोना साखाजों बेनो दा Ini. लहायानो गिलिर खारै दा उदास' आङो हरै सानदोंमोन मिउजिक आं ओरैसो उदै सानदों उल्टासो माथो ना Ulta se. उन्दुनायनि र' लोगोफोर iya agak tuh Ali mana? Jalas le. Oh pilih mana? Bila lagi. Aji ni lagi tu. Kasih facility dan sebelum ke berbiau. Jadi gym mana je berkomi gaya, nang gumai ni biau dong from jebe. Zaifar Udalguri सहरनि खाथिनि नोंथांमोना जिमाव जइन जाफैनानै गावनि फिटनेसखौ साइस्थ'यै लाखिनो सानदोंब्ला फैनो हागोन लोगोफोर दा आं बावबाय आरोना बे जिम मालिकनि नामखौ आच्छा जन इब्राहिम दा बे जितु जिम मालिक बिनि मुंखौ बुंनो हागोन ना खोन्थानो हागोन Ini mungan jabai. Nissan Deka. निसान देका दासान्दि बिथाङा बहा दं दा Dasani belak kamu besto bile. दासान्दि बेस्थ' ना Mana Dasani bonus sekarang. Punya atau gimana bi? आच्छा जन नोङो बेयाव बेसेबां गोबावसोनिफ्राय नोङो बे रियाजखौ खालामबाय थादों Mudah-mudahan yang bosan jabai. बोसोरसेयानो जाबाय औ वाव बर'नि जन इब्राहिम नै आसोल अरिजिनाल जनानो जासिगोन नै आयनायावबो नायनानै खामजायो नै आयनायाव नै वा अ 25-50 केजि दैखांदो जोंना बर'नि जन इब्राहिमा बिथिं 25 बैथिं 25 आखाइ फारनैदों 50 केजि 50 केजि बा सानना नाय आं हायाखै 10 केजिखौनो आखाइ फारसेजों बे 25 केजि आं आरो आयना थायोब्ला मोसानोसो लुबैयो आरो मेथाइबो मिउजिकबो दामबावलायदोंसो जिम सिङाव मोसास्रानोसै नामा दा लोगोफोर आं मोनसे बुस्थु देखायबावनो नागिरदों दायो जितु जिमाव फैबा वेटखौ माने नायगारबाय थानांगौ जायो आरोना बेयाव दा नों बेसेबां खस्थ' माबानानै जेनेबा प्रेक्टिस खालामनानै नोंनि वेटआ सिगां जादोंमोन आरो नेक्स्ट बेसेबां थाखो बेखौ माने नायगारबाय थायो आरोना बिसोरो दा बे बुस्थुखौ आं देखायनि वा जन नोङो 80 केजिखौनो हमदो 10 ग्रामल' खम 73 wow aru ite morto sama morto mor ek kuntal beshi hobo pare de sabi de ro 60 lah. Pura 60. der mon dengan der mon ya ayo bundu ayo der main mana lah dang mana lah dan sikangnya Terbaik ini. रोदाफोरानो स्रिं स्रिं जाथारो खोमाफोरानो साजोबलायथारो आयु आयु सेम टु सेम जन इब्राहिम सेम बडि सेम स्माइल सेम लुक आरो नै लोगोफोर जोंना जन इब्राहिमा मा 70 Beda. फैयो बेनो ए लोगोफोर बेनो 70 लहा गोजाना नुदों दा लोगोफोर नुदों दा बे बुस्थुआ 70 केजि दङ आरो जनिफ्राय मोना लुबैबाय थादों नै बा नमस्कार भाइ नमस्कार आं हार मानिगोनलै बिदियाव
हानाय नङा बोरो खनसे नायनायथारनि आङो ओइ जेबोआनो जायाखै माथो लांथारनाङा एकदम 1 कुइन्टेल हो ओइ 1 कुइन्टेल हो जेबोआनो जायाखै नि 50-60 केजिया डेन्जारसो आंखौ बाहुबालि लोगोफोर नै जनिफ्राय मोना 1 कुइन्टेल होदों बियो 1 कुइन्टेल मारिदों आंखौ लोरिनो नायासै बोबाय नैबेयाव सानायसो मोनबाय आङो थ' लोगोफोर जोङो दायो नायबाय बहुत लाइभआव दिनै फार्स्ट टाइम नुबाय आङो बोरै खालामो आरो बबेखौ खालामोबोला माबायदियावहा माबायदि जायो सापस हमना ला नोंनि उदै खमायनाय बेखौ बबे बायदियाव मा खालामनांगौ बिनिबो गासिबो फर्मुलिटि दोङो आरो आखाइ देरनाय आथिं देरनाय बेफोर गासिबो माने बेयाव फर्मुलिटि दंजोबो आरो जिखौ खालामोबा माबायदि जागोन बेखौ दोनखाजोबो दा दिनै मिथिबाय दिनै नुबाय लाइभ नुबाय आङो खिन्थु फिल्म बायदिसिना माबाफोरावसो जिमनि माबाफोरखौ नुबाय थायोमोन आङो खिन्थु दिनै मोगथाङावनो नुनो मोनबाय आरो आं दा लोगोफोरजों ओंखारलांनोसै दायो थांनोसै थ' गाइस जों दायो नै थांनो ओंखारबाय आं बाहेरायाव ओंखारग्रोबाय दा बर'नि जनिफ्राय ताला मारिगासिनो दोङो दा जों थांसै नोंथांमोना फैयोब्ला खाथि खालानि बा जायफोर जिम लानो गोसो बिथांमोना फैनो हागोन बेयाव जइन जाफैनो हागोन मा जायगा बियो स्टेसन बेखौ बुङो भेटेनारि जिथु भेटेनारि हस्पिटाल दङ ना बिनि जास्ट अपोजिट साइडआव खाथियावनो आरो नुगोन नोंसोरो बेनारफोरखौ दा भिडिअ बेखिनियानोसै लोगोफोर नोंथांमोना आंनि चेनेलखौ नायनो थाखाय जोबोद साबायखर दा बेखिनियानोसै लोगोफोर जों थांसै दायो बाय